हामबाय फाइमानजा फैनाय मिडिया संनो जों तिनि 39 मनु ब्लक लेभेल कायसा मीटिंग खालायजाहा सिन्धुपाथर पथाइमक पारा स्कुल तिनि चिनि मीटिंग जत यूथनि ब्लक लेभेलनि जे लिडार ब्लक प्रेसिडेंट वार्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि मेम्बार सब जतबो फाइजाक ते कयेकजना विलेज चेयरमैन रगो फाइजाक सब-zonal चेयरमैन बो फाइजाक डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो फाइजाक केबोनि मुं लाना थांदिया आगेनलाय अनेक सालबो थाङाबा न'बो थाना नाङो आबागै आं मुं लादिया तिनि चिनि मीटिंग लामानि मूल एजेंडा हाजों बुस्कांनि जे विलेज काउंसिल चंगमारिनो तैयै जों बारायख्लाय सामों खालायलायनाय जे ओ विलेज काउंसिल चंगमारिनो जों बारायख्लाय काप्लाय खालायलायनाय तै चिनि बुस्कांनि जे विधानसभा इलेक्शन जों बनो बारायख्लाय ओ 39 मुनुनि अङै कप्लाय खालायै महाराजनो कायसा जों आबो इरनि कैंडिडेट गिब्रि हमानाय आबोनो तैयै जों सालायो जाति ओ जागानि थाङै चिनि एरियानि बागै एसेम्बली थाङै करक साइथों चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागै करक साथों चिनि अस्तित्वनि बागै करक साथों होनै जों अरनि कायसा एमएलए जों जिटिरि होनै जों तिनि kokchapलायहा जाति बुस्काङो चिनि एरियानि बो कायसा गाहाम अंथों होनै चिनि जे लुकु जे रक जे बिग्रा रक ओइ तंनाय रक नो जे सेजाखं जे सेजगे लुकु रक जे नायकुल जगिया रक नो बगनो सेजां नायते हिनै जों तिनि सालायहा जे लुकु रक जे 25 बोसोर सीपीएम रक बाय जे नायकुल जांमानि जे जगिया सिबुति रक जों नाययानि बागै जों टारगेट खालायजाक जे जुगजगिया नखुं रंनोबो जों थांनाय नानि बागै बोथोर रंनोबो जों जत डिसिजन लाजाक जाति बुस्कांनि सालसों जेरै चिनि त्रिपुरा सारगनो जों गुसुवति सामानायतै जाति चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि सभाओ जों जतनो एक लगे खालायै जाति महाराजना लगे रथों लगे रगै चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनो जाति ओ त्रिपुरा सारक मानथों होनै जों kokchapलायहा जाति जों थांसा खालायै याखै सलायमानायतै जों सावयां आनिखौनो अरनो माथाक सेनाय त्रिपुरा मुथा long live YTF long live TWF long live TEF long live हामबाय long live त्रिपुरा मुथा long live long live YTF long live TWF long live